खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बेरी बुट्स विल्मरा 9 दाननिफ्रायनो अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै दं। नासा आरो स्पेस एक्सआ थाबथानानै थानाय अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बेरी बुट्स विल्मरखौ न' फारसे लाबोफिननाय मिशनखौ दोनथ'बाय। हाइड्रलिक सिस्टेमनि जेंनानि थाखाय इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव एजेन्सि क्रू 10 मिशननि लन्च खालामनायखौ बन्द खालामदों। फाल्कन 9 खौ थाबथाना थानाय अख्रां दावबायारिफोरनि फैफिननायनि थाखाय फ्लरिडा आमेरिकानिफ्राय हगारनांगौमोन, नाथाय मोनसे हाइड्रलिक जेंनाया सोमजिदों, जायनि जाहोनाव मैया थामहिनबा बुधबारखालि लन्चखौ दोनथ'नाय जादों। स्पेस एक्सआ दासिमबो इसारा होआखै दि हाइड्रलिक सिस्टेमनि जेंनाखौ सुस्रांनो बेसे गोबाव सम लागोन। फाल्कन 9आ 4 अख्रां दावबायारिफोरखौ इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव थांनानै सुनीता विलियम्स आरो बेरी बुट्स विल्मरखौ बैनिफ्राय लाबोफिननांगौमोन। मख'नो गोनांदि अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बेरी बुट्स विल्मरा थांनाय 2024 मायथाइनि 5 जुनाव आनजाद मिशननि थाखाय स्टारलाइनार अख्रांमायाव बिरलांदोंमोन आरो बिथांमोनहा 8 साननि उनावनो फैफिननो गोनांमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जेब्ला स्टारलाइनार अख्रांमा दिङाया ISSनि खाथियाव सौहैदोंमोन अब्ला जेंनाफोर सोमजिदोंमोन, जायनि जाउनाव 66 बोसोर बैसोनि विल्मर आरो 58 बोसोर बैसोनि सुनीताखौ बइं स्टारलाइनार अख्रांमा दिङाजों इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव लांनाय जादोंमोन। लोगोसे अख्रां दावबायारि सुनीता विलियम्स आरो बेरी बुट्स विल्मरा बोहैथि दाननि 19 आरो 20 मार्चआव फैफिननायनि आसा दंमोन, नाथाय मिशनखौ दोनथ'नायनि उनाव बे अक्ट'आ सोलायनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।